गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दा जोङो मा नुनो मोनदों, जोंनि बर' हारिनि उन्दै सिख्ला गथ'फोरखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरा गाज्रि खामानि मावनाय। दा आङो बैफोर जाथायखौ नुनानै मा बुंनोसो जाबाय। जोंनि माखासे सिख्ला उन्दै गथ'फोरा सोरबा गारियाव दैखांनो नागिरब्लानो गाखोनानै थांफानो नागिरो आरो सोरबा गुबुन जायगायाव बेरायनो लांनो नागिरब्लानो थांफाग्राबो दङ। दिनै नोंथांमोना नाय फेसबुकआव साब्रै साबा सिख्लाफोरखौ, बेकग्राउन्डआव जेबो गैया, हावायाव दुनियाखौ बेरायनानै देखायो। दिनैनि बे भिडिअआव जोंनि लाइमोन उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरनि सायाव गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा आङो फंसे बाथ्रा बुंग्रोनि। जों दा फेसबुकआव सासे बर' सिख्ला आरो सासे निग्र हौवानि गोबां भिडिअ आरो फट' नुनो मोनगासिनो दङ। आङो हिट सयथिबो होननासो बुंगोन, आं गाज्रि होननानै बुङा। सासे बर' सिख्लाजों सासे निग्र हौवाजों बेसेबां समायदों, समायदोंना समायाखै? हिट नुदोंना नुवाखै? हिट ना? जोबोर हिट। खोनासं, जों दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां सिख्लाफोरखौ जोङो नुनो मोनबाय जोंनि साखाथिनि गुबुन हारिनि हौवाफोरजों जुलि जानाय, बेनिफ्राय गुबुन गोजान जायगानि हौवाफोरजोंबो रिलेशनशिपआव थानाय, मोजां मोननाय समाव, गोसो थोलायनाय समाव भिडिअ बानायना हगारो, फट' देखायो, गासैखौबो देखायजोबो। बेनिफ्राय जोङो मोनसे समाव ओरैबायदि नुहैयो, जोंनि बर' हारिनि जाम्बा जाम्था, आं जाम्बा जाम्थासो होनना बुंसिगोन, हौवाफोरासो गुबुन हारिनि हौवाजों जुलि जानाय हिनजावखौ जाम्बा जाम्थासो होनबाय आं, बर' हौवाफोरासो बजबनानै लाफिननाय जों गोबां नुबाय। सोरबाया जोंनि साखाथियाव गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानानै जों बुथार जानायबो नुनो मोनबाय सासे सानै गथ' खांनायनि उनाव। बेनिफ्राय सोरखौबा जोङो जोंनि बर' हारिनि हौवाफोरासो बजबफिननाय। साननानै नायोब्ला बैफोरबायदि सिख्ला आरो बैफोरबायदि हिनजावफोरखौ जोंनि बर' समाजनि हौवाफोरा मालाबाबो बजबनानै लाथाव जाया, मुगै सुगै। मोजां मोननाय समावथ' जोंनि बर' हौवाजों मोजां मोनलायाखैमोन, गोसो थोलायाखैमोन, गुबुन हारिनि हौवाजोंसो, सेंग्राजोंसो गोसो थोलायदोंमोन। नाथाय एन्डआव बजबदो सोरजों जुलि जाफिननांदो? जोंनि बर' हारिनि हौवाजोंसो। अब्ला सानना नाय, गासैबो नङा, जों गोबां नुबाय। बुथार जानायनिफ्राय लानानै जोङो गारजानानै गाबनायनिफ्राय जों गोबां नुबाय। जोङो ससियेल मिडियायाव सोरनिबा बिमा बिफाफोरा गाबफैयो, आंनि फिसाया गुबुन हारिजों जुलि जादोंमोन, दिनै आंनि फिसाया थैबाय होननानै सोरनियाबा बिमा बिफाया गाबफैयो। अब्ला नायदो, दा दिनैबो जोङो ससियेल मिडियायाव नुदों। आं बिसोरनि मोजां मोनलायनाय, बिसोरनि संसार जानो थांनाय, आं बेखौ जेबो बुङा, आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आङो फेसबुकआव, इउटुबाव बिसोरनि फट' भिडिअफोरखौ नुबाय थादों नालाय, आं बेखिनिखौनो बुंबाय। मोजाङै गोसो थोलाय, संसार जा। मानो होनोब्ला आंबो 10 मान्थ कंग'आव थाना फैनाय मानसि। आं जेराव थायोमोन बेवहाय गासैबो बिसोरनो गोजा, बे गोसोमफोरानो गोजा। बिसोरनि संसार जानाय, गोसो थोलायनाय, सेंग्रा सिख्लानि लाइफ स्टाइल, हाबा जाखांनाय लाइफ स्टाइल मा? आं मेगन सिगाङाव 10 मान्थ नुनाय, आं खोन्थाजोबनो हागोन बिसोरनि लाइफ स्टाइला माबायदि। बिसोरनि मोजां मोनलायनाय आरो गारलायनाय, हाबा जालायनाय, बेफोरो बिसोरनि बिसोरनि कालसारा आं मेगनजोंनो मोनथिजोबगौ। बेनिखायनो मोजाङै संसार जा, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बेनिफ्राय दा बुंनांगौ बाथ्राया बेसो, जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सिख्लाफोर, गोबां गथ'फोर दङ। सोरबाया लामा ससेयाव गारि लाखिनानै जों दोनलांगोन, जोंनि गारियाव गाखो होनब्लानो गाखोयोब्ला बोरै जागोन? सोरबाया नोंखौ आङो बेरायनो लांगोन थाइलेण्ड, दुबाइ, बेफोरबायदि बेरायनो लांगोन होनब्लानो मा जागोन? सोर नोंखौ ओरैनो बेरायनो लांगोन?
नोंनि बयफ्रेन्डआ मोजांनि बाथ्रा नंना नङा? दिनै जोङो मा होननानै बुंगोन? गावबा गावनि सेफटि थानो रोङाब्ला जोङो आरो मा होननानै बुंगोन? आं बुंबाय दहैनो, नोंथांमोना नाय फेसबुकआव जोंनि बर' समाजाव ओरैबायदिबो सिख्ला गथ' दङ साब्रै साबासो दुनियाखौ हावायाव बेरायनानै देखायग्रा, नाथाय बेकग्राउन्डआ जेबो गैया। अब्ला नायदो, सासे एसिस्टेन्ट प्रफेसर प्रिन्सिपाल मान्थलि 2.5 लाख 2 लाख दरमा मोनगोन ना, बेबो गावनि न'खरनि फिउचारखौ साननानै हावायाव गावनि फेमिलिखौ लानानै गथ'फोरखौ लानानै बेरायनानै देखायनो हानाय नङा। आं लिरनानै होनो हायो, सासे 2 लाख आरो 2.5 लाख दरमा मोननाय मानसियाबो पार मान्थ, बेबो पार मान्थ मोनबोयो, बे मानसियाबो दुनियाखौ हावायाव बेरायनानै देखायनो हाबोनाय नङा। अब्ला साननानै नाय, अब्ला नायदो, बेफोरबायदि फैसाखौ, गाव खामायना मोननाय फैसाखौ आङो माबायदि खरस खालामनांगोन, फिउचाराव मा खालामनांगोन, बेखौ साननानैनो आगोर मोननाय नङा। अब्ला नाय, जाय गथ'फोरनियाव बेकग्राउन्डआव जेबोआनो गैया, फरायनायबो नंबावा, दा बैफोरबायदिखौ नुनानैनो जोंनि गेजेराव गोबां सिख्ला गथ'फोरबो ओंखारबावदों सिं सिं। गुबुननि लाक्जारिस लाइफ, बिसोरनि बेरायनाय थानाय जानाय, बैफोरखौ नुनानै गोबां सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोरबो ओंखारबावदों। सोरबाया फेसबुकनि गेजेरजों गाज्रि मानसिजोंनो डाइरेक्ट कन्टेक्टबो जादों। अब्ला नाय, जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि जादों, जायनि बिमा बिफाफोरा गावनि फिसाखौ उदां उदां हगारगोन जेराव मेराव, जाय बिमा बिफाफोरा फिसाखौ खबर लानो सोलाबा, हाजिरा खामला मावनानै जायो, फिसाया देरबाय बाहेराव बेरायथिंगासिनो दङ, थाखा फैसाखौ बोरै मोनगोन दिनैनि दिनाव? माबायदि मोनो दिनैनि दिनाव थाखा फैसाखौ? देलायनो लुबैयो, बेरायनो लुबैयो, इजि फैसा मोननो लुबैयो। अब्लानिया मा खामानियाव थांनांगोन? बेरायनो देलायनो आरो ओरैनो फैसा मोननो लुबैयोब्ला मा खामानियाव थांनांगोन? गोबां मानसिफोर दङ लाबथिंग्रा, बेरायहोग्रा, नाथाय बेनि बदलै नों मा होनांगोन? बैसोरबो नोंखौ ओरैनो बेरायहोनाय नङा, ओरैनो जाहोनाय नङा, बेनि बदलै नोंबो मायबा मोनसे होनांगोन। अब्ला जों दा मा होननानै बुंबावनो? सोरबाया गारियाव दैखांनानै लांजादों, गावनो गाखोनानै थांदों लिंनायाव, गाज्रि खामानि मावजाहैदों। अब्ला जों मा होननानै बुंबावनो? जोंखौ माबायदि जोङो सेफटि लाखिनांगौ, बेखौ दिनैनि लाइमोनफोरा गावबा गावनो बुजिनांगोन। गासैबो हौवाफोरनि, गासैबो सेंग्राफोरनि साननायाथ' समान नङा, नंना नङा? सोरबा मा सानो, सोरबा बोरायाबा मा सानो, जों सोरखौ मा बुंनो? दुनियाव एसेबां करोड़ करोड़ मानसि दङ, सोर सासेनि साननाया माबायदि जोंथ' गुबुननि रावनिबो साननायखौ जों मोनथिया। अब्ला जों सोर हौवाफोरखौ मा होननानै बुङो? अब्ला जोंसो मोनथिनांगोन, सोरजोंबा बेरायनो थांफायोब्ला जों मा जानो हागौ, आरो सोरनिबा गारियाव लामा ससेयाव जों गाखोयोब्ला मा जानो हागौ। जोङो जोंनि सेफटिखौ गावसो लाखिनांगोन, जों गावसो बुजिनांगोन। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।